हेल' लोगोफोर आंनि दिमेट चेनेलाव नोंथांखौ गासिबो बरायग्रोनाय थाबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर भिडिअआ मा रोखोम जालांगोन आंबो मिथिया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा चलो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो हायो लोगोफोर बिमा ओइ बरा लाबोबाय ओइ साहाया दुंगासिनो जोंनि बराखौ जासिगोन लोगोफोर नै आंना हिन्जाव अमा आदार होग्रोदों आंना अमा माथाम दङ अमा बिमा मानै फिसा गोनां आइया दाउसा फिसा थैलायखो ए दाउसा फिसा थैबायलै नै बिमा गाथारखोना एन्जरसो खावथारखो बेबा ओंखारबावबाय फिसा आइया थैथाबबाय होनो माथो ओइ नङा दाउसा फिसा ओंखारबाय नै लोगोफोर खयथा ओंखारखो मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा ओंखारबाय सातथाल' ओंखारदों औ मासे गनानै दंबावो बे ओंखाराखै रुफालि खावथारबाय जानाया बेखौ बुन्दा होनांगौ आरो नै दंबावो मानै फिसा गोनां नै बेलाय गोजांबाय सालाफ्रा ओइ लागाव आरो नैबे दंबावो बिमा मासे नै बेलाय माबा दंबावो नै साहाया दाबो जायाखै जाथारसै साहाया जाबायानो माथो साहाजों जासिगोनलै लोगोफोर नैबाराव बराखौ जाबाय लोगोफोरनो बरा जाबाय अर सुनो नागिरबाय दासो मोजांसो थाब थाब गोजोनबाय बांगाल बायदिसो खालामलाबायखोब्रा आं हिन्जावखौ दिनै थिगसे रागा फोजोंगोन नै हिन्जावखौ थिगसे रागा फोजोंगोन आं एदावनानै थोद जाम्बि नाङाखै अरा बिदि नाङो नामा फसर ओरै दिन्दां फसर नायदो लोगोफोर आलु मैगं हाबाय दिनै आलु गाजर लाब्रा बानायना जासिगोन नैबेखौ फाजा एवगोन ओमफ्राय बेखौ मा होनोमोनलाय बिन ना बिट होनोमोनलाय बेखौ बे नै मोनथिबावानो बिट होनो बेखौ बिन बेखौ फाजा एवगोन नालाय सिखाजों दानो नागिरनांगौ आखाइखौनो हरनो हाया नालाय देन्जार साबसिन माबा सिख्रा बाजि खाथ्रा सिख्रा बाजि बायदि साबसिन गायलायग्रा हिन्जावनि खेलायबाथाय मोनसेबाव दंबावोबा जाजोब्बाय बराखौ देन्जार रागा जोंखायनो बन लाबाय नै बुसिगोनदां बिदि बुदे आंबो खाथियावसो थाखागोन दे बुदे आंबो खाथियावसो थाखागोन दे हासि बारजोबना गोलैबाय नालाय मादि लावथि लाखायो नालाय खाथ्राखासो नालाय मिनि होखायो नालाय खाथ्रा बुखायो र' बुनाङा जाम्बि आं टिउटि खेलायदों र' आया रागा फोजोंनानै थख्लायनानै
बिराद लावथिंगोन दिनै आयै होबायबो नै आंबो होथारसै नायदो लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबसै लोगोफोर बाय